वेलकाम विलेज ब्लग अजय चेनेलाव खुलुमबाय बयखौबो। दिनै आं मोनसे जायगायाव फैदों, नै फेक्टरियाव, बादाम फेक्टरि। बेयाव फैनानै फुरा नायबाय, भिडिअ खालायबाय गासिबो सोरगिदिं। ओरैजायबो दुब्लि, गासिबो माइबारि, बागान बागान बरियाखा आरोना। हाजो हाला, जा समायना जायगा। माने आं फैदोंमोन मैया हरनि 3टायाव फैदोंमोन। बेयाव अलमस्ट सफैदों आङो माबायाव हरनि माबायाव सफैदों आङो 9टा, साराय 8टायाव सफैदों। वेलकाम विलेज ब्लग अजय चेनेलाव नोंथांमोना नायलांनो हागोन। आं दिनै माने मैयानो फैनाय जादों आरोना। माबासोआव फुंनि 3:30टायाव ओंखारबोदों आङो। ओमफ्राय बेयाव फैनानै 420 किल'मिटार बेयाव आं गारिजों फैदों आरामसे लासैनो। ओमफ्राय फैनानै हरनि माबासोआव सफैदों आङो, 9टा जानोसैमोन, 8:45आव सफैदों आरोना। 8:45आव पाक्का सफैदों। दावराय गाबदों दे लोगोफोर, दावराय। 8:45आव सफैदों आरोना जोङो। ओमफ्राय सफैनानै जोङो ओंखाम जाबाय, लोंबाय, उन्दुबाय। थाम्फैया नोगोद थाम्फै दंमोन आरोना, अरनाया बाब दा बुंसै। जाबायदि थाम्फै बुंनो हाया आरोना। थाम्फैखौ नायबाथाय उन्दुनोबो ओंखारा, जेबो ओंखारखाया। ओरैबो गामि एकदम बरिया, सोमखोर सोमखोर गासिबो सारिफाले, मिथिबाय। आं नोंसोरनो ओमफ्राय बेयाव फुख्रि दङ, बेखौ खोन्थाहैगोन आङो, नायलांबाय था। आं ओमफ्राय नोंथांमोननो बेक केमेरा खालामनानैबो खोन्थागोन। दै नायलांबाय था नोंथांमोना, आं फारसेनिफ्राय खोन्थालांबाय थागोन, नायलांबाय था। नै बेफोरबायदि जायगा आरोना, फुरा ग्रिन जन, नै लासैनो नै बेफोरबायदि जायगा आरोना। एकदम बरियानो जायगाखौ दा बुंसै आरो, एखेबारे बिराद मोजां जायगाया। मानो होनोबा अखाबो हादोंमोन खोमा दाख्लै बावैफोर, गोथां गोथां दाबो एसे एनै दै दङ फुख्रिफोराव बायदिसिनाफोराव। ओंखायनो माबादों आरो दा आं फुरा खोन्थालांनि, नोंथांमोननो नायदो। जा जायगा बरिया आरोना, इन्टारेस्टिं माबा जायो जायगाया। फुख्रिखौथ' दा बुंसै, ना सारनानै दा जानोसै एसे। ओमफ्राय मा होनना बुङो, गाबोन फुङाव बेनिफ्राय ओंखारलांफिनसिगोन आङो, बेलेग गोजान जायगायाव थांफिनसिगोन आरो। ओमफ्राय थांनानै बारा गोबाव थानोथ' हानाय नङा आंबो, मालायनि खामानि मावनायाव डिस्टार्ब जायो, बिसोरखौबो डिस्टार्ब होनाय जायो, मावग्राफोरखौबो डिस्टार्ब होनाय जायो। बेयावनो थायो आरोना। नै आं खोन्थाहरनि, नायलांदो। नै बे बिल्डिंआवनो थायो बिसोरो। बेयावनो ससेया न', ससेया खिरखि मोनथामा मोनब्रैया मा होनना बुङो, मटर मेचिन दङ आरोना। ओमफ्राय मोनसेया रुम, गिदिरथार रुमा बिरादनो। नै लोगोफोर आं खोन्थानो दै, नायदो नोंसोरो बे फुख्रिखौ। आङो बेक केमेरायाव खोन्थानोसै, नोंसोरखौ बा फ्रन्ट केमेरायावबो खोन्थानोसै। नायदो नै, आं बे फुख्रि खाथियाव जिरायनानै दङ। कारेन्ट दंलै, बारा थिखांबो हाया। नै जा गिदिरखा, बरियाखा। ओरैजाय जा बरिया जायगाया। जि आंनि उनथिं नुदोंना, नै नायदो नोंथांमोना। नै जा बरिया जायगा बियो, फेन्टास्टिक जायगाखा। नै गिदिरथार, बिदि आरो। बेनो लामायाबो नै एसे काच्चा लामा, बिदि आरो। ओमफ्राय लोगोफोर, होनबा आङो भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। लाइक ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबावसै आंनि भिडिअखौ। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। वेलकाम टु विलेज ब्लग अजय चेनेल। नायलांदो नोंथांमोना, बेखौ भिडिअखौ नायनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै। बे फेक्टरि, नै दावराय गाबदों ओरैजाय, दावराय। कारेन्टबो सावबावबाय। नै बरियालै जायगाया, एकदम थान्दानो।
बिराद मोजां जायगाया नै दैया बे फुख्रिखौथ' आं खोन्थाखाबायनो नोंथांमोननो नैबेखौ होमबा ओरैजाय नायलांदो लामाखौबो हाया गोजानो ओरैजायबो नायदो नै जा बरियाखा आं दा माबानि नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ नायलांबाय थादो बेखौ ओरैजायबो खोन्थागोन आङो ओरैबो थांगासिनो दं दा आङो लामाखौ नायलांग्रो आरोना अब्लाय नुगोन आरोना खोमसि जाबाय मानो होनबा मोनाबायबो आरोना बिराद बरियानो ओमफ्राय दा आंबो मा खालायनो उफाय गैया ओरैनो बेरायथावथाव बारहावा नाथाय गरमा हले न' सिङाव थांबाना मेचिननि हिटजों उन्दुनो हानो नागिरा ओमफ्राय नै ओरैजाय माइ बारि दं ओरैजाय बे माइ दुब्लि बिराद बरिया माइ जादों बियो माइ दुब्लि बियो फेन्टास्टिकनो नायदो आं खोन्थाजोबनोसै मोजाङैनो नै माइ दुब्लि बियो ओरैजाय सोमखोर सोमखोर ओरैजाय गामि बायदिसिना गोजा आरोना बेनो आरोना लोगोफोर मानो होनोबा माइ दुब्लि बायदिसिना गासिबो दंजोबो बिराद बरिया गथ'फ्रा गेलेगासिनो हनै दाबो एखे बरिया बिराद बिन्दासनो नायदो नै दै ओरैजायबो खोन्थाबावगोन आं नै नायदो नै जा मोजां न'आथ' न' गरमथार बिरादनो हिट जाखायो जा नायनानै थांनोसै गाबोन फुङावनो ओंखारनानै जेसेबां थाब सहैनो हायो जोंनि थाखाय मोजां बेनो आरो फुङावनो सिखारनानै थांनांगोन मानो होनोब्ला एसे थान्दायाव जेसांखिनि गारि सालायो एसांखिनि मोजां मानो होनोबा थान्दा थान्दाबा गारि इन्जिनाव बारा इफेक्ट गोग्लैया आरोना एसे खम गोग्लैयो बिलिमा अन्थाइ आच्छा बेखौ मा खालायनाय जादोंलै फानफोरसो सादोंमोन नामा ना गथ'फोरसो गेलेनायमोन ना एन्जर लामासो खालायनायमोन मिन्थिला बेखौ आं बुंनो हाला नै फेक्टरि गुदियाव फैबाय आं फेक्टरि गुदियाव फैबाय दावराय जा गाबदोंलै ग्र' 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 बिराद बरियानो दावराय गाबदों नुदोंब्रा नोंसोरखौबो नुदों सफैबाय जों मोनसे जायगायाव लोगोफोर नै मानसिफोरा नायदो ज'नो गारियानो एखेबारे बरियानो बे दखानाव साहा लोंदों नायदो नै दखानाव साहा लोंदों सोरांबाय 6टा जाबाय दा 6टानिफ्राय सालायगोन जोङो टटेलि 6 घन्टा सालायबावनोसै 40 मिनिट सालायनानै गारिखौ रेस्ट होबावनोसै दा नायदो नै